আসামিজ আৰু বড়ো কছাৰী ল'ৰাকেইটাক কৈছো কেৰা আমাৰ মিচিং ল'ৰাৰ লগত আল বাল কৰি ভিডিঅ' নবনাবি সেট সকলোৱে জানে মিচিং ল'ৰা গেঙৰ ৰজা তহতে জানে নাই মাক সুদা আসামিজ লাউৰা বড়ো কছাৰী তহতে জানে নাই লাউৰা বনি সুদা ससियेल मिडियायाव फैनानै बिदिनो जानला मानला बुंग्रा मानसिनि सायाव एक्सन लानांगौ बेफोरबायदिखौसो जोंनि जाथिया जोंनि हारिया बुंनो रोंनांगौ नाथाय आं दासिमबो जोंनि सासेबो गिदिर मानसिखौ बा रावखौबो बिसिनि सायाव बुंनाय नुवाखैमोन एक्सन लानाय नुवाखैमोन नाथाय जुदि एक्सन लादोंबा बिनि सायावथ' रिएक्सनबो जाखागोन ना बे गथ'आ जाबायदि बाथ्रा बुंदोंना बेथ' कुनु दिन जानो हाया आरो जोंनि अल आसामिस बा आसामिस आरो बर' जातिखौ बिथाङा नेग्लेक्ट खालामदो बा लाजि फोनांदो बेनि सायाव बे जाबाय रिएक्सन जोबोद मोजां जादों बेखौ बिदिनो खालामनांगौ आंनि मथेब्लाथ' कानुननि हेफाजाब लानांगौ আসামিজ বড়ো দেউৰী ৰাভা আপোনালোকৰ পৰা মই ক্ষমা খুজিছোঁ মই আজিৰ পৰা জাতিক ট্ৰল কৰি মই ভিডিঅ' নবনাওঁ আৰু মই আপোনালোকৰ পৰা ক্ষমা খুজিছোঁ আমাৰ মিচিং জাতীয় সংগঠনৰ নেতৃত্বত আমি স্বীকাৰোক্তি কৰিছোঁ ভৱিষ্যতে এনেকুৱা কাম নকৰোঁ জাতিৰ ওপৰত আমি